खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 7 कार्तिक 1431 मायथाइ एबा 24 अक्ट'बर 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि सुबुंफोरा रां थिसननायनि बेलायाव जोबोद सांग्रां जानांगोन। सन्देह गोनां रां थिसननाय खाबुफोराव रां दाथिसन। नोंथाङा जिउ राहायारि जिउआव गिदिर जाफुंसारनाय मोनगोन। मावख'आव खामानि मावनायखौ बाख्नायनाय जागोन। सम्पथिनि सोमोन्दै आयेनारि नांलायनायफोरा जाथावना। गावारि जिउनि जेंनाखौ रायज्लायनायनि गेजेरजों सुस्रांनो नाजा। नोंथांनि जिउ लोगोरिजों गोरोबलायै जानो हागौ, नाथाय नोंथाङा सोमोन्दोनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जाफुंसार जागोन। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जागोन। रांखान्थियारि आयदाफोराव सांग्रां जा। माखासे थागिबिफोरा न' लुनाय खामानिफोराव मुखुब जागोन। खामानिनि जायगायाव जेंनाफोर जानो हागौ। मावख'नि राजखान्थिनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे सोमोनांथाव अनथोब मोननो हागौ। गोजाम लोगोफोरखौ न'आव लाबोनाया जाथावना। सानफ्रोमबो एक्सारसाइज खालाम। बेयो नोंथांनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। मिथुन राशि। दिनै अलसियानिफ्राय गोजानाव था। गोजाम रां थिसननायनिफ्राय नोंथाङा मोजां मुलाम्फा मोनाबो जानो हागौ, नाथाय गोसोआ नखरनि मददजों गोजोनगोन। मावख'आव लोगोफोरनिफ्रायबो हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो जानाया बांगोन। न'आव लोमजानाय सोद्रोमानि सावस्रिया साबसिन जागोन। माखासे सुबुंफोरा आजै-आजौनि सम्पथिखौ उनमोनथाइ महरै मोननो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव बांसिन गोसो होनांगौ। बेयो जिउ राहायाव हेंथाफोरनिफ्राय उदां जागोन। कर्क राशि। दिनै नोंथाङा मावख'आव नोंथांनि रोंग'थि आरो रोंग'थिजों सावरायगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्रानिफ्राय गोबां अननाय आरो मदद मोनगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय गोख्रै जेबो बायनो नाङा। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। मावख' सामलायनायाव मोनसे मोजां सावगारिआ अरायथा थागोन। गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। नोंथाङा जिउ राहायाव गोबां जाफुंसारनाय मोनगोन। खामानि गैयै खामानिफोराव समखौ ओरैनो गारनो नाङा। सिनायमोनै सुबुंफोरखौ मेगन खाना फोथायनो नाङा। सावस्रिनि फारसे गोसो हो। मोनसे सावस्रिनां रुटिनखौ फालि। सिंह राशि। थागिबिफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जागोन। रांखान्थियारि आयदाफोराव जौगानाय आरो गाहायाव फैगोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरजों बबेहायबा थांनो हागोन। नखरनि जेंनाफोरखौ सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनो नाजा। गावनि गावारि जिउआव गोजोन आरो खुसि लाखि। नखरनि सोद्रोमाफोरजों नाङै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा धोरोमारि हाबाफोराव सांग्राङै बाहागो लागोन। माखासे थागिबिफोरा दान होनाय खामानिफोराव रां बाहायनो हागौ। जेब्लासिम सोरबा नोंथांनाव सुबुरुन सोङा, अब्लासिम गुबुननि बाथ्रायाव बांद्राय आखाइ दाहो। मोनसे सावस्रिनां जिउ राहा नाजाव। बेयो नोंखौ फिट आरो सावस्रिनां लाखिगोन। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि सुबुंफोरा जिउ राहायारि जिउआव गिदिर जाफुंसारनायफोर मोनगोन। माखासे थागिबिफोरा खाथि लोगोफोर आरो आंगोफोरजों बन्दनि सानथांखि लानो हागौ। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। सोलोंथायारि हाबायाव गोबां जाफुंसारनाय मोनगोन। दिनै नोंथांखौ बोसोन होनाय जायो दि नोंथाङा गुसुं समनि अनगायै गोलाव समनि रां थिसननायनि खाबुफोरनि सायाव नोजोर हो। सोलोजों रां थिसन। गुबुननि सायाव सोनारनो नाङा आरो गावनि बिबानखौ गावनो सामलाय। गावनि बिफानि सावस्रिनि फारसे गोसो हो। तुला राशि। दिनै तुला राशिनि सुबुंफोरा गावसोरनि खरसानि सायाव नोजोर लाखिनांगोन। रां दोनथुमनाया जोबोद गोनांथार जागोन। नोंथाङा मावख'आव बांसिन सम हगारनांनो हागौ। सम्पथिनि फालांगियाव मुलाम्फा जागोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिया जाफुंसारगोन। दिनै सावस्रियाव जर'खा नोजोर हो।
हाबाफोरनि थाखाय बांनाय बिबाना नारसिननाय मोनदांनो हागौ। नखरारि जिउनि जेंनाफोरखौ सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो। सोमोन्दोआव गावजों गाव बुजिलायनाय आरो गोरोबलायनायजों मोजां मोनलायनाय जिउआ साबसिन जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना स्कर्पिय' सुबुंफोरनि थाखाय जौगानाय गोग्लैनायजों बुंफबनाय सान जानो हागौ। गावारि आरो जिउ राहायारि जिउनि जेंनाफोरखौ फोजोबनो नाजा। बाहागोआरि फालांगियाव मुलाम्फा जागोन। समाजाव मान होनाया बांगोन, नाथाय नखराव माबा मोनसे जाहोननि थाखाय मुडआ गाज्रि जानो हागौ। गथ'फोरनि सावस्रिनि थाखाय गोसोआ जिंगा सिगोन। माखासे थागिबिफोरा सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनिफ्राय उदां जागोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्रानिफ्राय एसेबां मोजां फिननाय मोननाय नङा जेसेबां नोंथाङा आसा खालामदोंमोन। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरा दिनै जोबोद सोलोजों रां खाथायनो गोनां जादों। दावबायनाया जाथावना जागोन। माखासे थागिबिफोरा गोदान न' एबा सम्पथिनि थाखाय बायनो हागौ। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनिफ्राय एसे रैखा मोननो हागौ, नाथाय सावस्रिनि बागै एसेबो सांग्रां दाजा। साख्रि आरो फालांगियाव दावगानायनि खाबु थागोन। न'आवनो मोजां हाबाफोरखौ खुंनो हायो। धोनखौ बांहोनो थाखाय गोदान खाबुफोर फैगोन। मकर राशि। मकर राशिनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जागोन। मोनसे गोजोन दावबायनायनि खाबु थागोन। नखरारि जिउनि जेंनाफोरा गोमालांगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरखौ सोलायनाय जानो हागौ। माखासे थागिबि सुबुंफोरनो गोजौ सोलोंथाइ मोननो थाखाय राङारि मददनि गोनांथि जानो हागौ। सोलोंथायारि हाबायाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। माखासे सुबुंफोरा थाबथानाय रांखौ मोनफिननो हागौ। हाबाफोराव हेंथाफोरा जोबगोन। कुम्भ राशि। दिनै कुम्भ राशिनि सुबुंफोरनि राङारि थासारिखौ गोख्रों खालामनो नाजानाया मुलाम्फा गोनां जागोन। गावनि आंगोफोरखौ लोगो हमनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। जिउआव मोनसे खुसिनि आबहावा थागोन। नोंथांनि गासैबो खामानिया जाफुंसारगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। रां थिसननायनि थिरांथाफोरखौ सोलोजों ला। गोबाव समनि उनाव गोजाम लोगोफोरखौ लोगो मोननाया जाथावना। गावनि जिउ लोगोरिजों बांसिन सम हगार। बेयो सोमोन्दोआव मोजां मोननाय आरो रमान्सखौ बांहोगोन। मीन राशि। दिनै मीन राशिनि थागिबिफोरा इसोरारि हाबाफोराव गोसो जानायखौ बांहोगोन। धोरोमारि थावनियाव दावबायनायनि खाबु थागोन। माखासे थागिबिफोरा आजै-आजौनि सम्पथिखौ उनमोनथाइ महरै मोननो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआव मोजां मोननाय आरो रमान्सआ बांगोन। मोनसे सावस्रिनां जिउ राहा नाजावनाया सावस्रिखौ साबसिन खालामगोन। खामानि गैयै दान्थे-बिदान्थेया गोब्राबथिखौ बांहोनो हागौ। बेरेखाफोरा फाव फान्दायनो हागौ। बेनिखायनो मोनसे सिरि गोसोजों थिरांथाफोर ला। रागानिफ्राय गोजानाव था। गावनि बिबुंथिखौ सामलायबाय था।